खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 13 जुन 2023 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां सुथुरखौ दिनै गोरलैयै फेजेननो हागोन आरो जेरावबो देरहासारगोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन जेरावबो जाफुंसारगोन। सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। देहाया मोजाङैनो थागोन। सोरबा लोगोजों बाख्नायजानो हागौ। रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। आयाबो दिनै बांनो हागौ। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागौ। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। सोरबा लोगोनिफ्राय दिनै थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो जोबोर रमान्टिकबो जागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन। रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। आयाबो बांनो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों दिनै मोजां सोमोन्दो थागोन। सोरजोंबा बाख्नायजागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारनो हागौ। गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खरावबो अननानै फैगोन। समाजाव दिनै मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांनो हागौ। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे अनसायनाय मोननो हागौ। सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। सिगांनि बबेबा जेंनाया दिनै सुस्रांजानो हागौ। रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। न'खराव अननानै फैगोन। समाजाव दिनै मान मोनगोन। देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। लाइमोनफ्रा दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। सिंह राशि गिबि हांखो म थ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबोर नांनोबो हागौ। गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। नेगेटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा। गियाननि आंखाल जानोबो हागौ। लाइमोनफ्रा जोबोर आला खाला जागोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियावबो दिनै मोजां होनजायो। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जानोबो हागौ। न'खराव अननानै फैगोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ। अब्लाबो नाथाय सोरनिबा गाज्रि नोजोरबो थानो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। कन्या राशि गिबि हांखो फ ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन आरो पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा।
रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों दिनै मोजां सोमोन्दो थागोन सोरजोंबा बाख्नायजानो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ गोसोनि साननायफ्रा देबारनांगोन बहाबा थाङोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन देहाया बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों खस्थ' मोननांनो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो समाजाव मान मोननो हागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जानो हागौ गोसोनि साननायफ्रा देबारनांगोन अब्लाबो नाथाय सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाबबो मोननो हागौ गोदान थांखि लानो हानाय नङा माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि जानोबो हागौ गोसोआव दिनै उन दाहाबो फैनो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा लोगोजों बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन आयाबो बांनो हागौ समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन देहाया मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ सिगांनि बयबो आद्रा खामानियाबो दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन आरो सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबारनांगोन गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनानै गोसोआ दिनै जोबोर लोरबांबो जानो हागौ सोरजोंबा रायखोमाजानोबो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानांगोन गोदान खामानियाव आखाइ होजेननो हानाय नङा न'खराव बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागौ बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन आरो बिसोरनिफ्राय हेफाजाबबो मोननो हागौ सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर आला खाला जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो गोब्राब जानोबो हागौ फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरबा लोगोजों बाख्नाय जानो हागौ बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन समाजावबो मान मोननो हागोन गोबां बिथिङावनो जाफुंसारगोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ बिमाफोरनि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन बहाबा दावबायनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन
पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। लाइमोनफ्रा दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गोसोनि साननायफ्रा टेबार नांगोन। गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा जाफुंनाय नङाबो जानो हागौ। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। देहाया मोजाङै थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा, नाङा फाङा खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो गोब्राब जानोबो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन, अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।